बोथोरा जोबोद गाज्रि बेनिखायनो पेसेन्टजों लोगोसे जों सासेल' लांफागोन सासेल' थांफानो मोनगोन अमा राजा थांफा दे आं थांफागोन आं नों मोजाङै जोथोन लानाय नङा हांग्रि मानदिखौ मा गोदाव सोराव बुख्लाबायब्रा गेमखौ कन्टिनिउ खालामबाय था नोंसोरो आंनि आंगोनि टीम ए लोगो नोंथांमोननि आखायावसो बे गेमा देरहानांगौआ आं हांग्रि मानदिनि थाखाय हस्पिटालाव थांनांगौ जाबाय नोंथांमोना जेरैखि जायाबाबो टीम ए माने जों देरहाथारनांगौ दै टेनसन नटलै अमा राजा टेनसन नट नै बे ट्रफिनानै थानायाव माखौ सिन्था जादों नोंलाय दंफाव बयजोंबो अनजाथाव अन्नानै जोंनि टीम बी खौ देरहाहोथार दे आइदै डाक्टर थुदो थांनोसै मोजाङै जोथोनै लाखि दे हांग्रि मानदि है बुरबक थुदो डाक्टर थांनोसै दे गेमखौ स्टार्ट खालामफिननोसै आं गेम स्टार्ट खालामनो हानाय नंलालै है मा जालायखो नोंहालाय जाय गेलेयालासिनो थांनो हागौ खिन्थु 50,000 रांखौ जों मोनबानो जाबाय टीम बीआ जेननाय लादोलै औहाय टीम बीआ जेननाय लादो सन्थला बारा सिन्था खालामनाङाहाय अमा राजा थांफाखादोंना अमा राजा थांफानाय खिन्थु गिदोंलै आङो अननो रोंथाराना इयो सब नाटकसो गासिबो नाटकसो अमा राजाया हांग्रि मानदिखौ अनखायो बेनिखायनोथ' हांग्रि मानदिया बिमा जानो नागिरबाय दे गेमखौ थाब फोजोबदो नङाबा आं गेमखौ बेखिनियावनो गारनानै थांगोन आरो गेमनि प्राइजखौ आं रावनोबो होनाय नङा बिदि नङालै हादि दग्लि मेडाम बिदि नङा जों दावहा तिलखौ गाननानै थांग्रा मानसि नङा दे अब्लालाय गावबागाव टीमाव जइन जाफिनदो टीम ए नि लिडा सोर जागोन आं जायो आं केप्टेन टीम ए नि आरो मोनसे फोसावनाय नोंथांमोना पार्ट 1 आरो पार्ट 2 निफ्राय नायोब्ला नोंथांमोननि सं बादायलायनाया ड्र'सो जानानै दङ रावबो देरहाथ'वाखै बेनिखायनो एबार बयबो गोसो होनानै मोजाङै खनदो आरो टाइमखौ जों बारा गोबाव होनाय जानाय नङा 30 सेकेन्डल' होनाय जागोन दे टीम ए नोंसोर दोंसे मेथाइ खनदो आदाया लाजिया आगैया लाजिया आं सना रावखौबो लाजिया दा जाना बिलांगोन अखोरां सायाव आदा नों जेब्ला दाव जाना बिलाङोब्ला हाथर लाना खुबैख्लायगोन एमबि न'निफ्राय ना करते प्यार ओए मेरी कर गई अरे तूने किया इतबार हाय मैं तो मर गई ना करते प्यार ओए मैं कर गया नै इउआवसो जोबहैयोलै जोंना बर' रावफोरा दा इउनिफ्राय मा मेथाइ नागिरना मोननांगौ जाखो मानो होनोबा बर' राव इउ हांखोजों जागायजेननाय जेबो सोदोब गैथ'वा आरो मानो होनोबा जोंना इउआ जोबनायावसो बाहायो नालाय इउखौ जों सिगाङाव लाबोनाय सोदोबानो गैथ'वा आरो मिथिबाय रायजोफोर स' बेनिखायनो जोङो दायो हिन्दी इंलिशनिसो मेथाइखौ माने लानांसिगोन यार मेरा यारा मेरी यारम तूने दिल चुराया मेरी यारम बिन तेरे जिना नहीं बिन तेरे मरना नहीं रब की खाए कसम मोजां मोननाय खौराङा गोसो थोनाय खौराङा माबोलादि गोसारलांखो बुंस' हायासै स्वाट टिम्बि मा नोंसिना इउजोंल' जोबहैनाय मेथाइ हरबाय थायोब्ला जोंथिं हा मानो इउथिंल' जोबहैनाय मेथाइ हरबाय थायो मेथाइफोरानो रावफोरानो इउजोंसो बांसिन जोबहैयोबालाय जोंलाय माथो खालामनांगौ जाखो दे हिन्दी खनदो आरोहाय मा ओइ दंफाव मोनसे खामानि मावनोसै टीम ए खौनो देरहाहोनोसै नामा ओहाय बिसोरखौ हाखाला बायदि मोनबाय आं टीम ए खौनो देरहाहोनोसै दे औलै हांग्रि मानदियाबो बेसेरा हस्पिटालावसो दङ अमा राजायाबो बेसेरा गेम गेलेनायखौ गारना थांनांबाय दे अमा राजा मोननोनो होनोसै हा माथो बुङो सोमस्रे नोंलाय जेराव अमा राजाया खुसि बेयावनो आंहाबो खुसि जुदि अमा राजानो 50,000 रांखौ होनांगौ थेवबो आं होगोन खुसि खुसियानो गाबबायसो गावहा बे आंनि गाबनाय नङाथ' बे आंनि गोसो सिंनि दुखुसो जाबाय बे सोमस्राव जेबो सोंबाय थाजाला जायखिजाया जों टीम एखौनो देरहाहोनोसै नामा दे मेडामखौ बुंदो मेडाम जों गेलेलालै जों मेथाइ रोंला आंनाबो मेथाइफोरानो इउआवसो जोबहैयोलै आं बेलेग मेथाइ खननो रोंला आंनाबो खर' सासो बेहाय आं गेलेनो बाबाय जेनबाय टिम्बिया जेनबाय दा टिम्बि नोंसोर जेनबाय नैबे टिम एजोंलाय सोर हानो अब्लालाय 50,000 रांखौ आं टीम एनो होनोसै नो 50,000 राङा हरदो दे राङा रानना लानोसै जों साब्रैबो मा जों साब्रैबो रानना लानांगौ जाखो अमा राजाबो दङ
ओइ अमा राजाया गेमखौ गाननानै थांदों बेनोलाय मानो नांबावगौ होआ बेनो टपिराम जों मोनसे टिमावनो डिसिसन लानांगोन नों आं रानना लाबा जानाय नङाना अमा राजायाबो गेमखौ गानना थांनो होननानै थाङाखैना बेहाबो इमारजेन्सि जानायखायसो थांदों जों थाखा फैसा नुबानो जोंनि ग्रुपखौ बा पार्टखौ जोङो बावनांगोन बेबायदि नङाना जों टिम हिसाबै गेलेदों जेब्ला जों टिमखौ बयखौबो नायखानांगोन जाम्बि हाफां फैसाया जोंना बुरजा गोलैगोन अमा राजानो होआबा मिथिबाय जों साब्रैल' नालाय जोंना बाहागोआ बुरजासिन जागोनब्रा मा दावरावहाय नुवाखै टपिरामा फैसा होनो नागिराखै अमा राजानो जों साब्रैनिल' बाहाग खालामबाय बियो मा होनखो नों टपिराम जों साला अमा राजानिखायसो जों जेनफ्लालायदों गेमाव जेननानै नोंसोरखौ देरहाहोदों नोंसोर आरो बिदिसोबाव ना बे नोंसोरनि प्रब्लेमब्रा जोंखौ देरहाहोनाया जोंथ' देरहाबायना बे देरहाबाय नालाय जोंनि फैसा जाबाय जों जेरै गोसो जों बाहायगोन टपिराम मा फाल्तुहाय फैसा नुनानै गावसोरनि टिमखौबो बावगारबाय फैसा नुबा बिदि जामारो ना लोगो सोगो बावगारलांजोबो ना बेफोरखौ मिथिया आं रांजोंसो मतलब थार्ड बमब्र आंखौलाय मानो बुदों अमा राजायाबो जोंनि टिमाव दं अमा राजायाबो मोननांगौ हाफां सना थां अमा राजानोनो हैदो नों बे फैसाखौ बे कर'ना समाव बे गाज्रि बोथोरावलाय अमा राजाया बबेनिफ्राय फैसा मोननांगौ थां हाफां नोंनो हैदो बेसेरा अमा राजाया गेमखौ देरहाथारनो थाखाय थैथां नाजादोंमोन हाफां बिसोरनि खोथाखौ खोनासंनो हालि हरदो जों ज' रानना लानोसै आं हाफां अलखदनि समाव गुबुन सासेखौ हेफाजाब खालामनायासो मानसिनि गुबै धोरोम थां हाफां थां जागोन दे नाजिबुदां ये ओइ हाफांखौ होसोलांनो मोना आगार आंखौ नङाबा मोनफ्लांगोनसो बेलाय बमब्रखौ माबायदि बुयो आं थानायाव आया मा खालामनाय जादोंलै नोंसोरो हा खुगानिफ्राय सेनानै लांबाय आंनि खाजाखौ हाफां नोंखौ गारां नै बे नारजि बुदां थानायाव हाफांनि खानाय दोंसेबो दांनो मोना नों आया मा खालामनाय जादोंलै नोंसोरो हा मा मोखां नायदो होदोलै फंसे फंसेल' ना बेखौ थाइगिर फिथाइ मोसौ बुनाय बुनांगौसो नै होबाय आं आइलाय दाद हांनामालाय आइदै आया आइलाय गैया गेमलाजोबसिगोनलाय हेगादलाय गेमलाबाय आइलाय गेमलाबायलाय आइदै ओइ टपिरा लबानो पापनो पाबानो मित्रनो मिथिबाय बांद्राय लुगैबा गावखौनो फोथैना लानाय जायोनो मिथिबाय लुगैनायफोरबो थानांगौ नाथाय लिमिटनि बारा लुगैयोबा गावनि आथिङावनो रुवाजों थबस' दानस'ना लानाय जायो मिथिबाय मालाबा लुगैनायफोरखौबो गारनांगौ मिथिबाय गावनि मोजां मोननाय बुस्थुखौबो सेक्रिफाइस होनांगौ सिरिहां बिदि होननानै दागाबले सेमस्रि सामसे मेगनखौ एसे रेस होदो गाबथ'नाङा आं गाबाखैहाय मा आंनि गोसो सिङावसो दुखु जादों नोंसोरलाय माथो थायाखै अमा राजाया गथ' मोनसिगोन बेखौ खबर लानो आं आंनि एक्स बयफ्रेन्डनि गथ'खौलाय बोरै नायनांगौ राखिसै नाहैया नायनोलाय हायोब्रा थेवबो हांग्रिमोनदिनि गथ'खौ आं मा मोखाङै नायगोनब्रा नोंसोरनि खोथाखौ बुजियाखैलां गोसोनि बेराम नों मा बुजिनो आंना फिसाया नायनो मा एसे मोजां अमा राजाया मोजां मोनथारसिगोन बियो सोर गथ' बेलाय मा होननाय जाखो अमा राजा नोंनि आरो आंनि गथ' आरो आच्छा बिदिसो अमा राजा नों बायदिथार फिसालाया नोंबो गोमो फिसालायाबो गोमो फिसाला सासे मानसि सासे माने बनायनो हाबाय आं मानसि सासे बानायनो हाबाय आं आयु खुसिजोंनो फाग्लासो जाबाय नामासै जुनियर अमा राजा अमा राजा दोनाहाय मा जुनियर अमा राजासो नोंब्रा जुनियर थेवबो अमा राजा नाम दोनाहाय मा माथोब्रा गथ'खौ बेबायदि गाबज्रि नामा गथ'आसो गिलायलांबाय बे गथ'खौ रायदावदोंसो आं माथोबो होबावाब्रा मासे दुगालै जोनोम जानाय लोगो राव रायलायनो रोङो नामा दानि गथ'फ्रा मबाइल लाखायो उन्दैनिफ्रायनो माथोबो रोंबावनांगौसो बिसोरो मबाइल लानाय हिसाबै जाबाय दे न'आव थांनोसै अमा राजा रायलायनाय गथ' बामलायनायफोरा जोब्बायबा दे दानिया फैसाखौ हरदो मानि फैसालाय नोंनावलाय खर'आव जुजाय गोजासो नामा मोनथिया नामा नोङो डिलिभारि केसखौ दा फैसा नांसिगौ हस्पिटालनि बिल मा गथ'खौ खांनो हादों हस्पिटालनि बिलखौ होनो हाया नामा डक्टर मा गोदाव सोराव बाथ्रा बुंदोंलाय खुगायाव जि फैदों बेखौनो बुंगोन नामा मोनथियाखै नामा दासो गोदान मेम्बार फैदों बेयावनो नों बायदिसिना खोथा बुंफैनांगौ खोथाखौ मा समाव मा बुंनांगौ मिन्थिया नामालाय डाक्टरबानो एसेबां दुगा नामाब्रा नोंसोरबो नोंसोरनि डिउटिखौसो मावदों मिथिबाय बांद्राय दुगा खिथिलाय नोंसोरबो सम मा बिदिबा नों डक्टरखौ इनसाल्ट खालामदों नामा
डक्टरफोरखौ इन्सार खालामालै डक्टरफोरासो मालाबा बेमारिफोरखौ ओरैबायदि खालामो किसुमान डक्टरा मोजाङानो थायो दे गाज्रि केटेगरियावसो गोलैयो नोङो गाज्रि केटेगरि डक्टरासो बिनिखायनो फैखोमना बिला हरनो दासो गथ'नि मोखां नुदों एसे रंजादों बाजादों दसेथ' सम होना माबा बिला जाबाय फैसाया हरदे जागोन दे डाक्टर बाबु दसे सम हो जों दसे उनाव नोंनो फैसाखौ होगोन बारा गोबाव खालामनाङा खालि सेथिंबो फैसाल' आयाव मा जाबावलै संसारा फैसा नङाबा जेबो जामारा मानसिफ्रा माखौथ' डायलग मारियोलै हा मानसिया हेपि थाबानो जायो फैसा थाखा नांलाया घन्टा होनाय जादों बे घन्टा सब समाव माथो फैसा नांगौ जानो थाखाय लोंनो थाखाय खिनो थाखाय हासुनो थाखाय जेराव फैसा ए अमा राजा आंबो न'आव थांनो लुगैबाय फैसाखौ होदो आरो थांनोसै बेनोथ' जाबायलै फैसाखौ थैथां जुजिथारदोंमोन आङो गेमखौ देरहानो थाखाय गैया माथो माबा मोनसे जामारलै लाइफआनो मा जानो हमखो दे आंना अमा राजा रांनि थाखाय सिन्था खालामनाङा नै आंनो लाबोबाय आन्ताक्षरियाव देरहाना मोननाय फैसाखौ लाबोबाय आङो नै आच्छा बारु थाइबानि लारु टिम एआ देरहाबाय होमबा औ जों देरहाबाय आरो जेसेबां खरसा जायो नैबेनिफ्रायनो लादो 50,000 रांनिफ्रायनो टेंखुरु हापां टेंखुरु जेबो नङा दे निदाननि समाव बयबो बयजोंबो हेफाजाब होलायनांगौ नायनि गथ'खौ हौवासा ना हिनजावसा हौवासा कंग्रेचुलेसन हाग्रामोनदि आरो अमा राजा नोंसोरनि बिबिया अराय सम गोजोन सुखियै थानो मोनथों टेंखुरु हापां टेंखुरु गोजोननाय थाबाय